Bumagara ayo lokto BJP CPM yakare final rauna khabai khubai lamsugo BJP CPM yakare final rauna khabai khubai lamsugo BJP CPM yakare final rauna khabai khubai lamsugo Tripura mutake जों इ हयरामपारा इ चातकसरी विलेज काउन्सिल हयरामपारा जों फायो इर चिनी बोमा बदल ते यूथ रक आगे जे बीजेपी सीपीएम खालायनाय ब्रक चिनी थानचा मथा एबा बुबा गाराना हामजागै तिनी 15 फैमिलीनि 40 बुटार इर चिनी बुबा गाराना हामजागै जइन खालायका তিনি থাইজা থাইনি ককমা থানায় কারণ ইনক্লা তিনি গোबांमा बदलनि सीपीएम बीजेपी याकारे 15 फैमिलीनि 40 बुटार फाइमानि बरमा তিনি महाराजानि अंगय তিনি खानि हामजागमा तासि याफारो ताइबो जों खाख्लायो তিনি दफाना हामजांनाय अमहाय गोबांमा सिया नुगेरक दंगना बरगनो जतो नांखायो তিনি बुबाग्रानि खानजानि मारिया फाइनानि बागै जों खाख्लायो তিনি ग्रेटर ट्रिब्युनल लेन्ड खूब दक्तिनो माननाय अबनि बागै তিনি ग्रेटर ट्रिब्युनल लेन्ड हामजागै फाइमानि बागै তিনি इ फेमिलीनि जे 15 फेमिलीनि आनि खाबाय खुबाय मेला हामबाय माराव जोंना साइदिनि बुबाग्रा आयुग्राथ ग्रेटर ट्रिब्युनल डक्टर माथा त्रिपुरा माथा आयु